랠리 खायनानै थाङै बर'न सिङै बोसोर जारा थांबाय दिनैसिम 9 तारिख सेप्टेम्बर थांनो माले दिनैहाय दिन बेलायखेनो हिस्टरिकेल मुभमेन्ट सिनि बर' दफानि बागै दै खादुमानि बिसिं दै सिङाव मसाल मिছিল खायन चेंखा सिनि डन बस्को पाथालेगा जमानि हयते नेशनल हाईवे 8 आप टू इबात्ता जों थांफाय खालायनाय अमनि बिशेष कारण गाहाय दिनै सारा भारत सिबिया सुरु बिशेष केसि नोटिस दैब सिनि जत बरक दफानि मानथाय सप्ताहनो दिल्ली सरकारनो हाक खालायनो बागै दिल्लीआव सिनि जन्त्र मन्त्र चलि दङ आबनि बागै जों बेलाखेनो हादुमान बिसिंदै सिनियाव जे मानथाय सप्ताहनो जे केन्द्र सरकार जे रुनानि गजमानि दाबो इमप्लिमेन्ट खालायजाय गैयाय दिनैहाय दिन 9 तारिखआव जन्त्र मन्त्रआव जत सिनि त्रिपुरा दफा बुकुंबारा कुंथाइबारा दिल्ली थांनाय जन्त्र मन्त्रआव सिनि खगलायनाय सिन दाबि सानाय दङ बेलेखेनो खादो केन्द्र सरकार दिन बाके 18-19 मास ताक पयतो बर सिसाया थमानि हायनो बागै पेडेल यात्रा अंडर द लीडरशिप ऑफ डेविड मुरा सिंह 2500 किलोमीटर हिमिनाय जन्त्र मन्त्रआव दिनै सिनि खगै दङ सिनि बुकुंबारा कुंथाइबारानि मानथाय दैनाय आबन बिसोरखै जत बरक दफानि बिसिन दिनै सारा त्रिपुराव सिमिया इभेन नोटिस जत कुंथाइबारा सिनो मानथाय सप्ताहनो साइड खानाय बागैनाय मु मिছিল बाके खादुमानि बिसिन दैजों केन्द्र सरकारनो जानो हरो Migration Sindhi Bangladesh go back, go back, go back. Bangladesh go back, go back, go back. Bangladesh go back, go back, go back. Sindhi bahasa ko dadari khali Kerala sokar implement na khala. Sindhi bahasa otot coba choli, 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 otot coba choli, choli, choli. Ayo, lokal, ayo, lokal, ayo, lokal. Video kalau marah na. Lihat di Bye.